सिआइटिआव जों मिथिनाय बायदिब्ला दासिम 50 क्ररनिबो बांसिन मा बेवहाय फिनेन्सियेल माने रां रुफानि खेले मेले जादों। सिआइटिनि अथरिटिया जिखिनि रुल एन्ड रेगुलेसन दङ, बे रुल एन्ड रेगुलेसनखौ सैतालि ब्रह्म बिथाङा खेले मेले खालामनानै गावनि गोसो बायदि जाय गाव जायखौ लुबैयो, बेबायदि बिथाङा खामानि मावबाय थादों। सैतालि ब्रह्मनि जि एपइन्टमेन्ट, 2006 सनाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों। बे एपइन्टमेन्टआवबो जथेस्थ' खेले मेले दङ। बिथाङा जुदि इन्टारभिउ होनानै रेजिस्टार जाफैदोंब्ला, बे इन्टारभिउनि डेटखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पस्त' खालामनानै होनांगौ। आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ बिटिसिखौ बाहेरायाव दोननानै बिथाङा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय गावसोरनि सिआइटिआव सेन्ट्रेल फान्डिंखौ लाबोनानै गावनि गोसो बायदि बाहायनाय जादों। जायनि खुलुमबाय। जों मोननैसो जोबोद गोनां गोनां बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि खाथियाव फैदों। नोंथांमोना मिथिगौ, 2006 सनाव क'क्राझारनि CIT, central institute of technology, बेयो गायसनजादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, आथिखालाव बियो क'क्राझार सिआइटिया, जाय सिआइटिया गोबाव सम जों सोमावसारनायनि उनाव जों बेखौ मोनदों। गोबां जोंनि मुंख्लंफ्रा बेयाव मुंख्लं जालांदों, गोबां जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों, गोबां जोंनि बर' सुबुंफोरा बेवहाय न' बां सावजादों आरो गोबाङानो गोलाव सम सोमावसारनायाव देहायारि बेंगुरा जानानै दङ। बिनि उनाव जोङो 2006 सनाव क'क्राझारनि सिआइटिखौ जोनोम मोननो हादों। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, 2006 सननिफ्राय, 2006 मायथाइनिफ्राय आथिखालसिम क'क्राझार सिआइटिनि जि माने बिनि स्टेटास, बिनि जि रिपुटेसन, बे रिपुटेसना बिराद गाज्रि जालांदों। आरो बे गाज्रि जाहैनायनि आन्दोआवनो दङ आथिखालाव बेनि जि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्म, बिथांनि दैदेननायावनो क'क्राझार सिआइटिआव रांखावरिनि बेले बेजे आरो बेयाव जिखिनि सिआइटिनि अथरिटिया जिखिनि रुल एन्ड रेगुलेसन दङ, बे रुल एन्ड रेगुलेसनखौ सैतालि ब्रह्म बिथाङा खेले मेले खालामनानै गावनि गोसो बायदि जाय गाव जायखौ लुबैयो, बेबायदि बिथाङा खामानि मावबाय थादों। आरो बेफोर खेले मेलेफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोराव गोग्लैदों। आरो बेखौनो जोङो क'क्राझार सिआइटिआव मोनसे गोजोन थासारि फैनो थाखाय बेवहाय मोनसे मोजां इनभाइरनमेन्टनि गोनांथि जानायखौ जों मोनदांनानै दिनै निखिल दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों। गिबियावनो जोङो बुंनो नागिरदों, आथिखालाव सिआइटिनि जि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्म, सैतालि ब्रह्मनि जि एपइन्टमेन्ट, 2006 सनाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों। बे एपइन्टमेन्टआवबो जथेस्थ' खेले मेले दङ। आं बोरै खेले मेले दङ नोंथांमोन आं बुंनो नागिरदों। बेवहाय 2006 सननि 23 अक्ट'बराव गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेवहाय मोनसे मिटिं जादोंमोन। आरो बे मिटिङाव माइनट्सआव स्पस्त' लिरनाय दङ, माइनट्सनि 4 नम्बराव बेवहाय मोनसे मिटिं जादों, recruitment of faculty and non teaching staff। माने सिआइटिआव जिखिनि नन टिचिं आरो टिचिं स्टाफआव रिक्रुटमेन्ट होगोन, बेवहाय 4 नम्बर माइनट्सआव स्पस्त' लिरनाय दङ। बेवहाय लिरदों, जायफोरा सिआइटिआव रेजिस्टार पस्टनि थाखाय जायखौ बेवहाय होनाय जागोन, बै सुबुङा, बेवहाय लिरदों, क'क्राझार कलेज, आइआइटि गुवाहाटी बा नेरिस्ट बेवहाय खामानि मावनाय जानांगौ। नाथाय जों मिथिगौ, बै समाव आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ क'क्राझार कलेजाव जिअग्राफि डिपार्टमेन्टआव कन्ट्रेक्सुयेल बेसिसआव बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथाङा उनावहाय क'क्राझार कलेजनिफ्राय फैनानै सिआइटिआव गिबियाव फाइनेन्स आरो रेजिस्ट्रार अफिसाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों आरोखि। दा जोंनि बाथ्राया जाहैबाय, बेयाव स्पस्त' लिरनाय दङ डिपुटेसन, माने जायफोरा पारमानेन्ट इमप्लयि बिथांमोनहासो डिपुटेसन फैनो हायो। नाथाय सैतालि ब्रह्मआ बै समाव क'क्राझार कलेजाव पारमानेन्ट पस्टआव गैयामोन। बिथाङा डिपुटेसनाव माब्लाबा फैनो हाया। नाथाय बिथाङा जुदि इन्टारभिउ होनानै रेजिस्टार जाफैदोंब्ला, बे इन्टारभिउनि डेटखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पस्त' सिआइटिनि जि दैदेनगिरि, जि सामलायगिरि दङ, बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पस्त' खालामनानै होनांगौ। खिन्थु आसरितभाबे आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ। 2017 सननि अक्ट'बरनि 25 थारिखआवसो बिथाङा मा जादों, फुल फ्लेजेड क'क्राझार सिआइटिनि मा जादों, बिथाङा रेजिस्टार पस्टआव बिथाङा थिसनजानाय। जोंनाव आखायाव माबा दङ, बेनि फोरमान बिलाइ दङ आरोखि। दा बिथाङा 5 बोसोरनि थाखाय बेवहाय फुल फ्लेजेड रेजिस्टार महरै थिसनजादों आरो बिथांनि जि कमप्लिसन, बेयो फैबाय थानाय 2022 सननि 26 अक्ट'बराव जोबगोन आरोखि। दा बिथाङा जिबायदि खेलि मेलि जानानै बेवहाय रेजिस्टार पस्टआव बिथाङा थाफैबाय, बेल' नङा, गावनि एपइन्टमेन्टआवथ' खेलि मेलि दङ, बिथाङा मा खालामबावदों, सिआइटिआव रांखान्थिनि बेलायावबो, एपइन्टमेन्टनि बेलायावबो बिराद खेलि मेलि खालामदों। आरो बोरैबा खेलि मेलि खालामदों बेवहाय जे क'क्राझाराव सासे एक्जिकिउटिभ इन्जिनियारनि बेवहाय पारमानेन्ट पस्ट दङ, खिन्थु बे पारमानेन्ट पस्टखौ बिथाङा होआलासिनो मा खालामदों, 2017 सननि अक्ट'बरनि 25 थारिखआव दिल्लीनि सासे प्रबिन कुमार होननाय सासे बिथांखौ बिथाङा project consultant engineer at the level of chief engineer, जोंना आखायाव फोरमान बिलाइ दङ, बे पस्टआव बिथाङा बिथांखौ थिसननाय जादों क'क्राझार सिआइटिआव। ओमफ्राय बिथांनो कन्ट्रेक्सुयेल बेसिसाव थिसननानै दानफायाव 1 लाख 50 रां हिसाबै होनाय जादों आरोखि। खिन्थु आसरित खोथाया जाहैबाय, बे प्रबिन कुमारखौ फिन देर मासनि उनावनो 2017नि 13 अक्ट'बराव फिन बिथांखौ मोनसे रिभाइस अर्डार खालामनानै मा खालामबावदों, प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय चिफ प्रजेक्ट इन्जिनियारनि माने आपग्रेडेड खालामनाय जादों आरोखि। दा खोथाया जाहैबाय, सासे बेक्तिया बोरै देर मासनि उनावनो माने प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय बोरै चिफ प्रजेक्ट इन्जिनियार जानो हायो? बे जोंनि सोंथि। बेखौ जोंनो सिआइटिनि जि अथरिटि, बिथांमोना क्लियार खालामनानै होनांगौ। आरो मोनसे बाथ्राबाव, प्रबिन कुमारनो बिथांमोना 1,50,000, उनाव बेखौ मा खालामदों, बिथांखौ प्रमसन होनायनि उनाव 1,80,000 पार मान्थ होनाय जाबावदों। आरो आसरित खोथाया जाहैबाय, प्रबिन कुमार बिथांनो सिआइटिया जि ब्लक ए3आव बिथांनो क्वार्टार मोनसे होनाय जादों आरो थानो थाखाय। नाथाय जों मिथिनायाव बिथाङा क्वार्टारखौ ताला मारिनानै क्वार्टाराव थायाखै, बिथाङा सिआइटिनि गेस्ट हाउसाव दङ। आरो जेब्ला बिथाङा सिआइटिनि गेस्ट हाउसाव दंमोन, बै समाव जानाय लोंनाय गासैबो फ्रि। खिन्थु बेवहाय जोंनाव मोनसे फोरमान बिलाइ दंबावो, बिथांनो हाउस रेन्टनि मुङाव बिथांनि दरमानिफ्रायनो एक्सट्रा मा होनाय जादों, 11,880 टका, माने 11,880 रां बिथांनो फिन सिआइटिनिफ्राय हाउस रेन्टनि मुङाव होनाय जादों। खिन्थु जों मिथिगौ, सासे बेक्तिया, सासे इमप्लयिया क्वार्टार मोननायनि उनाव बिथांनो फिन बिदि हाउस रेन्टनि मुङाव दरमायाव एक्सट्रा फैसा होनाय जाया। दा बेखौबो जोंनो सिआइटि कर्तृपक्षआ स्पस्त खालामनानै होनांगौ आरोखि। जों बुंदों, रांखान्थिनि बेलायाव आथिखालनि रेजिस्टार सैतालि ब्रह्मआ जथेस्थ' खेलिमेलि खालामदों। जोंनि आखायाव मोनसे तथ्य दङ, आं बे तथ्यखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जेब्ला 2006 सननि 4 आगष्टआव दिल्लीनि सास्त्रि भबनाव क'क्राझारनि सिआइटिखौ गायसननायनि थाखाय मोनसे हाइ लेभेलनि मिटिं जादोंमोन, बै हाइ लेभेलनि मिटिङाव 2 नम्बराव, 2 नम्बर माने लिस्टआव सिआइटिनि रुल्स एन्ड रेगुलेसन आरो बेनि फान्डिं पलिसिनि थाखाय मोनसे बिथांमोना थांखि लानाय जादों। बेवहाय लिरदों जे सिआइटिखौ जिखिनि इनफ्रास्ट्राकचार दङ, बेनि बिल्डिंनिफ्राय लानानै एकाडेमिक बिल्डिं, बेनि वर्कशप, बेनि जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय मा खालामनो, जिखिनि थाखा फैसा फैगोन, बे थाखा फैसाखौ बर्थमान बिटिसिनि जि बिटिसिनि आवथायाव मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनानै बिटिसियानो बेखौ बिटिसिनि गेजेरजों सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि थाखा फैसा फैगोन, बेखौ बिटिसि सरकारनि गेजेरजों सिआइटिआव बेखौ बाहायनो थाखाय बेवहाय मोनसे रिजलिउसन लानाय जादों। आरो खिन्थु बेखौ मा खालामदों, आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ बिटिसिखौ बाहेरायाव दोननानै बिथाङा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय गावसोरनि सिआइटिआव सेन्ट्रेल फान्डिंखौ लाबोनानै गावनि गोसो बायदि खेलि मेलि जाय जे जाय माने गोसो, बिथाङा जायबायदि गोसो बिथाङा बेखौ बाहायनाय जादों। जायनि थाखाय दिनै बिटिसि कर्तृपक्षआ बेवहाय खुनु माने बिनि फिनेन्सियेलाव इनभल्भमेन्ट गैया, खेलि मेलि जाबाय थादों। दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनाव मोनफैदों आरो बेखायनो जोङो बेनि स्पस्त' जानो थाखाय जोङो सिआइटिनि जि अथरिटि दङ, बिथांमोनाव स्पस्त' जानो थाखाय दा बिथांमोनखौ जोङो फोरमायहरदों। आरो जों मिथिगौ, एपइन्टमेन्टनि बेलायावबो जिखिनि जोंनि लकेल जोंनि इमप्लयफोर दङ, बेयाव जथेस्थ' थालांदों आरोखि। बेयाव नों टिचिं स्टाफानो होन, नन टिचिं स्टाफानो होन, गासिबो बाहेरनि गोजा आरोखि। आरो बेखौ खालामदों आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ। बिथाङानो गावनि गोसो बायदि गासै खामानिखौ मावजोबो, रावखौबो पात्ता होआ। दा जों बुंदों, आं दहायनो बुंदों, सिआइटि जाहैबाय गोबाव सम बर'फ्रा आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय। बेयो जोंनि आबेग, जोंनि माने गोसोजों बेवहाय जरित' जानानै दङ। जों मोनदों, खुनु सासे बेक्तिया गावनि गोसो बायदि सिआइटिखौ बाहायनो हाया आरो जुदि बाहायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेक्तिनि हेंथायै जों सानफ्रोमबो डेम'क्रेटिक भाबै जों मा खालामलांगोन? जों आन्दलन खालामलांगोन। बेनिखायनो सिआइटिआव जिखिनि खेलिमेलि जादों, बे खेलिमेलिखौ नायबिजिरनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि जोङो नायबिजिरनाय जों बेवहाय लुबैदों आरो बेखौ 30 साननि गेजेराव नायबिजिरनानै क'क्राझार सिआइटिआव जिखिनि दाङा खेलिमेलि जाबाय थादों, बेखौ नायबिजिरनानै मोनसे न्याय होनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायहरदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा सिआइटिआव जों मिथिनाय बायदिब्ला दासिम 50 क्र'रनिबो बांसिन मा बेवहाय फिनेन्सियेल माने रां रुफानि खेलिमेलि जादों। दा बे खेलिमेलि जानायनि गुदियावनो दङ सैतालि ब्रह्म। ओंखायनो जिखिनि खेलिमेलि जादों, खेलिमेलि जानायनि उनाव बेवहाय माखासे खामानिफ्रा दाबो आवगायनो हायाखै, माने इनकमप्लिट जानानै दङ। जों मिथिनायाव बेयाव फुटबल ग्राउन्ड बानायबाय थादों, बे फुटबल ग्राउन्डआबो मा कमप्लिट जायाखै। मिनि स्टेडियाम बानायदों, बेबो कमप्लिट जायाखै। बेवहाय अडिट'रियाम बानायदों, अडिट'रियामाव कमप्लिट जायाखै। वर्कशप बानायदों, बेवहाय वर्कशपआव कमप्लिट जायाखै। बेनिफ्राय एकाडेमिक जिखिनि क्लासरुम बिल्डिं, बेफोरबो इनकमप्लिट जानानै दङ आरोखि। दा बेनि आन्दलनाव दङ सैतालि ब्रह्मनि फाव फान्दायनाय, बिथांनि गोसो बायदि खामानि मावनाय। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बेफोरखौ नायबिजिरनानै मोनसे राहा लानो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों। बेनिफ्राय जोंनाव मोनसे अजद फैदों जे माखासे थिकादारा खामानि मावदोंमोन बेवहाय, नाथाय बिथांमोननि बिलखौ दाबो होनाय जायाखै। ओंखायनो जों बुंदों, जायफोर थिकादारफ्रा मोजां खामानि मावबाय, बिथांमोनखौ नायबिजिरनानै बिथांमोननि बिलखौ थाबैनो सिआइटि अथरिटिखौ होनो थाखाय जों खावलायबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला नायबिजिरनायनि उनाव आथिखालनि रेजिस्ट्रार सैतालि ब्रह्मआ जुदि बेवहाय दायनिगिरि जायो, अब्ला सैतालि ब्रह्मखौ सिआइटिनिफ्राय थाबैनो बोखारनांगोन। आरो बिथांखौ बोखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जोङो डेम'क्रेटिक लामाजों सिआइटिनि जि माने जेंनाफोर दङ, जायफोर बे जेंनाखौ बानायदों, बिथांमोननि हेंथायै जों न्याय मोननो थाखाय जोङो आन्दलन खालामलांगोन।